लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों फिसा कन्टेन्टनि सायावहाय। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो दिनैनि भिडिअआवहाय नोंथांमोननो मा शेयार खालामनो नागिरदों। ओमफ्राय गिबियावनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आङो दाखालि बावैहाय मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन ना मोसानायनि, जेराव माबाबो दंलायलायोमोन मैया इसदा मोसानाय, ओमफ्रायो बिरै बिरै ओइ लोगो, ओमफ्रायो स्राय स्राय इदि ससे होदोंमोन ना आङो सिगां मोसानायफोरखौनो एसे। जायफोरा बेफोर मोसानायफोरखौ नुवाखैब्ला एसे नायफिनलायदो होननानै आं होदोंमोन ना। ओमफ्राय बेयावहाय मैया इसुदायाथ' हिन्दीसो नालाय बेखौथ' आङो सिगाङावबो मोसाखांबाय, एसे गोलावैनो मोसादों फुल। ओमफ्राय बे दाखालि माबानायावहाय आपल'ड होफिननायाव बेयावथ' ससेल'सो होदों। ओमफ्राय ओरैबायदि जाबाय आरोना काहिनिया सिगां आपल'ड होनायावहाय कपिराइट फैयाखै, दाबो कपिराइट गैया बियो सिगां आपल'ड होनायनिया। ओमफ्राय बे ससे होनायावसो कपिराइट फैबाय आरोना इयो। बिनिखायनो आङो बेनि माबाखौ कपिराइटखौ बोखारनो थाखाय गितखौनो सोलायना होनांगौ जाबाय। माथ्र' मिउजिक होनथाल' खोनासिगोन आरो बेबो माबा बे मैया इसुदानिया नंला, बेलेग मिउजिक होना होबाय आरो कपिराइटखौ बोखारनो थाखायनो। कपिराइट जाबाथ' एसे माबा जायो नालाय, डलाराथ' मोनखाया मोननाया कपिराइट जाबा। अब्लाबो माने आङो डलारखौ साननानै बोखाराखै, गावनि चेनेलफोरखौसो एसे गिलायलायलांदों आरोना। बिनिखायनो आङो समखौ बोखारनानै होनाय जाबाय। ओमफ्राय आङो बेखौ नोंथांमोननो मानो खोन्थादों, ओरैबायदि खोन्थानायनि जाहोना, मालाबा समावथ' आंनि भिडिअखौ सोरबा बेखौ नायगोन नालाय, ओमफ्राय नायबाथ' साननो हागौ आरो जाय आब'आ मा मेथाइबो गैया माबो गैया मिउजिक होनथाल'खौनो माबायदि मोसासोखो बेलाय होननानै सानबाय बायनो हागौ नालाय। बिनिखायनो आङो एसे खोन्थाहरनाय जादों आरो। आंनि चेनेलाव बहुद कपिराइट जानाय भिडिअफोर दंफ्रामो, बिनिखायनो आङो जेसेबां हायो एसेबांनो सोलायथावनाफोरखौ सोलायलांगासिनो। गावनि चेनेलावहाय गोबां भिडिअफोरावनो कपिराइट जानाय थाबोला एसे बोरैबा मोनो नालाय, गिबायबायनाय मोनो। बिनिखायनो सोलायदों आरोना आङो, सोलायनो हाथावनाखौ सोलायलांदों। बेखौ आङो सोलायनाय नङामोन सोलायनाया, ओमफ्राय आरो बियो फुल भिडिअ मोसानायबो दोनखायो नालाय। बिनिखायनो नांगौबा गोसोबा फुल भिडिअखौ नायनो हागोन, बेखौ सोलायना होस्रानोसै होननानै सोलायना होनाय जाबाय आरो। ओमफ्राय बे थांबाय। दाना आङो माबाखौ खोन्थाफिननो नागिरदों, PCOD बा PCOSनिखौ। बेनि सिमटम्सफोरखौ सोंहरदोंमोन ना आंनाव सोरमोनथाय, नामखौबो आङो नायनानैनो दोननो मोनासै, नेट गैया जाबायना दहाय एगजामनि थाखाय। बिनिखायनो नायना दोननो मोनासै आरो, जिखिजाया आं सोंहरनायखौ गोसोआव दङ। ओमफ्राय बेनि सिमटम्सफोरखौथ' आङो सिगाङावनो खोन्थाखांखाबायमोन खोन्थानाया। ओमफ्रायो नोंथाङा आंनि भिडिअखौ नुवाखैबो जानो हागौ, बिनिखायनो आङो सिगाङाव खोन्थाखानाय भिडिअखौ डिसक्रिपसन लिंकआवहाय होनानै दोनदों। जुदि नायनो गोसोबा बेयाव थांनानै नायहैनो हागोन आरो। बे PCOS बा PCODनि सिमटम्सफोरा माबायदि, बेयाव थांनानै नायहैबानो जाबाय आरो। ओमफ्राय पिरियड्सनि खोथाबो सोंदोंमोन आंखौ, आब'नि पिरियड्सआ माबायदि, रेगुलार नंगौना नङा बेफोरबायदि आरोना। ओरैनोथ' रेगुलारालाय सिगाङाव बिराद मोजां रेगुलारमोन, ओमफ्राय बिदि प्रब्लेम जाबाथ' एसे माबाखायो होन्दों नालाय। ओमफ्राय दा डेटआ सोलाय सोल' जाबाय थायो आरोना। ओमफ्रायो माबा सोलाय सोल' जानायाथ' बहुतनियानो सोलाय सोल' जाखायो, खिन्थु बेबायदि प्रब्लेम जाबोला बिदिनो सानब्रै गाहाम सानबा गाहाम सोरनाबा सप्तासे गाहाम बेफोरबायदि सोलाय सोल' जायो होननानै बुंदों आरो। सोरनाबा आरो बिदिनो गोबावसिनबो बारलांबावोनो, नाथाय आंना बिदि एसेबां गोबावद्राय बाराखै। माथ्र' सानथाम बा साननै बा सानब्रै बिदि जादों आरो, जेराव आंहा बे प्रब्लेमा जाबाय थादों नालाय दा दसे। बिनिखायनो बिदि जादों आरो, सिगाङावथ' बेफोरबायदि जाफेराखैमोन। नोंथाङा सोंहरनायखायनो आङो खोन्थाहरनाय जाबाय। खोन्थानोबो एसे बोरैबाबो मोनो, उसुबिदाबो मोनो, नाथाय मा खालामनो न', मालाबा समाव खोन्थाना लानायाबो मोजां। बिनिखायनो आङो खोन्थाहरनाय जाबाय आरो। ओमफ्राय बेफोरबायदि प्रब्लेम थानाय समाव पिरियड जाबाथ' बहुत उदै सानाय मानाय जाखायो नालाय। ओमफ्राय दा बिदि जायो आरोना आंनाबो, जेराव आंहा प्रब्लेमानो हामथ'खायाखै बिनिखायनो आरो। ओमफ्रायो
मैया आङो बेनिनो एसे मुलि खोन्थाहरदोंमोन नालाय नोंथांमोननो मोननै टेब्लेट ओमफ्राय मोनसे सिराप खोन्थाहरदोंमोन ओमफ्राय बिनि अनगायैबो आङो मोनथाम मुलि जाफादेरबावो आरो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनो बावगारदों ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअआवहाय खोन्थाफिननो लाबाय नैबे असकाया दा बेयाव हमना लाबा गोलै जालायगोन आंना बे असकाखौथ' आङो खोन्थाखाबायमोन सिगाङावहाय होनबाबो बेखौबो बे PCOS बा PCOD नि थाखायनो जानांगौ होननानै खोन्थाहरदों नालाय बिनिखायनो आङो खोन्थाफिनबावबाय आरो असकाखौ ओमफ्राय बे असकाजोंनो लोगोसे मोनसे टेब्लेट नैबे इउदिक केयार होननाय बेखौबो जाफा देरनांगौनो आरो ओमफ्राय बेनि अनगायैबो आरो उदै खालियावहाय गेसनि मुलि जानांगौनो आरो बे PCOS बा PCOD नि थाखाय बिराद फिसा फिसा माबा जायो नालाय देहायाव बिराद बे प्रब्लेमा जायोबा देहायाव बिराद बायदिसिना फिसा फिसा खस्थ' मोननाय माबा उजियो आरोना बेरामखौनो होननानै बुंना लानांसिगोन बेराम उजियो आरोना फिसा फिसानो बेबायदि जाबा उदैफोराबो एसे गरम जाबाय थायो नालाय आलुज्रोम ओमफ्राय बिनि थाखायनो बेखौ हरदों आरो असका ओमफ्राय बे इउदिक केयार बेखौ हरदों आरो मा बुंनो लोगोफोर सानसेयावनो बिराद मुलि जानांगौ जायो आङो दाना आङो सानसेयावनो फुंनिफ्राय जागायनानै 6थासो जाखानाङो मुलिखौनो नाथाय मा खालामनो आरोना जानांगौ समावथ' जाखानांगोन देहायाव बायदिसिना जाबाय जेब्लानो जायालासेबो थानो हाया ओमफ्रायो बिदि मुलिफोरखौ आङो बिराद मोजां जाबोबाय थानायखायसोना मासना आङो सिगांफोराव बायदिसिना जाबोदोंब्लाबो मुलिफोरखौ बिराद मोजां जाबोबाय थायो आङो जानो थिनबाथाय जाजोबो आरो बासिन खालामनांगौफोरखौ बासिन खालामजोबो बिनिखायनो गोबां बायदिसिना जाबोदोंबाबो बेफोरबो गासिबो थाल्ला थाल्ला हामजोबलांदों आरो आंहाथ' गुजुनायबो दङमोन टाइफयड आरो पाइल्स बिदिनो बायदिसिना मानसिनि देहायाव मा जायो मा जाया न' लोगोफोर जायो आरोना बायदिसिना ओमफ्राय बेफोरखौ गासैखौबो सोखाना लानो हाबाय आङो आंनि गावनि देहाखौ केयार खालामनायनि थाखायनो सोखाना लानो हाबाय होननानै आं सानो आरो बिनिखायनो मानसिफोरा देहायाव फिसा फिनला बेराम जादोंबाबो बिराद मोजां मुलि जानांगौ बिराद मोजां नायजानो नांगौ होमब्लानो गासिबो बेरामानो हामो ओमफ्राय आङो दाबो साननानै दङ आरोना बे आंनि PCOD बा PCOSआ बिराद मोजाङैनो हामलांगोन होननानै आङो साननानै दङ बेबायदि फोथायनाय लानानैनो आङो मुलिखौ जागासिनो सानसेबो गेप्स खालामालासिनो जालांगासिनो आरो ओमफ्राय रिजाल्टखौ उनावहाय बोरै मोनहैयोसै सम जाबा मिथिसिगोन आरो ओमफ्रायथ' आंनि माबाया थामनेला माबानि सायावसो नालाय थार्ड ग्रेड एगजामनि सायावसो सोरबा सोंदोंमोन आरो आंखौ आब'आ थार्ड ग्रेड एगजाम माने होदोना होआखै ओमफ्राय आरो मुटुनियावबो सोंहरदों नोंसानिया एगजामा बहा गोलैदों ओरैनानै ओमफ्राय आं माने बेफोरबायदि एगजामखौ एसे सिगांफोरावबो माबाफोरखौ टेटफोरखौ होनायखाय खबर लादों खोमा टेटखौबोथ' आं खननै गाहाम होबाय खननैयावबो फेल जाबाय बिनिखायनो बेखौबो होदों होननानै खबर लाहरदों खोमा आरोना ओमफ्रायो आंनि गोबां साबसक्राइबारफोराबो आंखौ बेफोरबायदि एगजामखौ होखोना होदोना होआखै एसे मोनथिनो लुबैगोन नालाय बिनिखायनो आङो दिनै बिनि सायावबो एसे खोन्थाहरनोसै आरोना आंना थार्ड ग्रेड एगजामा फेलसो लोगोफोर फेलसो जाबाय आङो हायाखै लोगोफोर मानि थाखाय फेल मिन्थिगौना लोगोफोर आङो एगजामखौनो होस्रायाखै बिनि थाखायनो फेल आरोना मानि थाखाय होआखै होनबा आङो एसे बिराद फरायनो बासैसै दाना बिदि बानाय मानायखायनो माबायाबो जाहा मुथाबो बारा जुर खालामासै आंखौ दे बिनि गोसो बादि ओरै मा खालामथोंसै ओरै आरोना ओरैनोथ' एगजामफोरखौलाय बिराद होजानो लुगैयो मायो ओमफ्राय आङो बारा फरायबाबो माबाबो बे खर'आवनो हाबनायखौनो मोनला आरोना दाना सिगां समाव उन्दै समाव स्कुल फरायनाय समाव जि मोजाङै फरायलांनो हाथारोमोन आङो बिराद मोजां गोलावफोरखौनो मखस्थ' लानानै फरायनो हायोमोन आरो एसे थाबनो गोसोआव थासैमोन ओमफ्राय दा बिदि बिराद मुलि जायोना आङो बायदिसिना जाख्रुनि मुलि जाबाय थानायजोंसोना माजोंसोना खर'फोरा बिदि मुलि जाबाय थाबाथ' माहायबाबो बोरैबा जायो नालाय ओमफ्राय दा फरायबाबो गोसोआव थाया ओमफ्राय लेखाफोर नायबाबो मेगना लेखायाव नायगोन खिन्थु गोसोआ माहाबा बिरलांजोबो आंना बेखायनो आङो एगजामफोरबाबो बिराद होनोनो बायसै आरोना दाना ओरैनोथ' होनांगौमोन मालाय बहुद मानसियानो होदो दहाय जोङो मर्निं वाक खालामनो थांनायावबो जि मानसिफोरानो लारि थांदो एगजाम होनो ओमफ्राय आं सानना लाबाय आरो आयौ जोंनिथिं आंल'सो होआखैदां होननानै सानना लादोंमोन आरो नाथायबा
सोरबाबो होआखैनो ओमफ्राय आंबो होआखै आरोना बिनिखायनो आंना थार्ड ग्रेडनि एग्जामा फेल आङो पास नङा होननानै खोन्थाहरनाय जाबाय आरोना एग्जामखौनो होआखैबालाय बोरैथो पास जानो न' लोगोफोर एसे फानि टाइपै खोन्थाहरनाय जाबाय आङो ओमफ्राय उनफोराव बिदिनो फरायनो एसे गोसोफोर जाबा होनोसै आरो बिदिनो फैबाय थागोन नालाय उनफोराव होनसै आरो दिनैनि भिडिअ'आथ' बेखिनियानोसै लोगोफोर जायफोरा दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ' लाबोनो नाजागोन दे लोगोफोर बिदिब्ला बाय बाय